ओइ बाबा स्कुलाव थाङा ना? थोद जाम्बा जानो आरो स्कुलाव थाङो नामा? मालायफ्रा थांगासिनो दं माथो। बिसोर मालाय पिकनिकआव थांग्राफोर नों आंनो फैसा हरदों पिकनिकआव थांनो? पिकनिकआव दाख्लै थांखांनायालाय? बे नङामोनलै जाम्बा सेकेन्ड पिकनिक। पिकनिकआनो सेकेन्ड थार्ड फर्थ थालायो नामाब्रा? मालायफ्रा कत्ते थांगासिनो। स्कुलाव थाङालासिनो बिदि थाबाय थाबा जानोसै। सामफ्रामबो मबाइल नायै नायै थाबाय थायो। ओइ जाम्बा मबाइलाव मा मा नुयो मिथिगौ नोङो? आं मबाइलाव लेखासो फरायोलै। गोथाव गोथाव लेक्सारसो होबावदोंलै। स्कुलाव थाङाबा जाम्बा जानानै थासिगोनलै नोङो। आजिखालिनि जुगाव जाम्बा जायालै जाम्बा स्कुलाव थाङाबाबो। बाबालै आंनो गेलेग्रा नांगौमोन। आरो मा गेलेग्रा जालायखो? लेखा फरायहैग्रो। फरायनानै जानो बाबायलै आङो। माथो खालामनो? हिनजाव होदो आंनो हिनजाव। गथ'आ जानला मोनला बखिलाबायोलै नोंलाय सावसुब बावसुब। बिफायानो माथो लेखाबो फरायनो थिनहरदिया। खालि मबाइल नायै नायै थाबाय थासै बियो। मबाइल नायै नायै नुलायखो? उल्था नङा दे गथ'। स्कुलावबो थाङा माबो थाङा। मबाइल हरग्रो होमबा आंनो मबाइल। रागायानो बोरैबासो मोनलाय लांथारबायहाय नोंखौ आङो। बिमायानो मबाइल नायबाय थायोना? येस पापा येस। स्कुलाव थाङाबा जेबो मोनला नोङो। गाबोननिफ्राय थांगोनलै। मालाय दिनै पिकनिकआवसो थांजोबदों। ओइ जाम्बा दालाय नोंसिना थांखाङाखै? बावोलै आंना बावग्रा बेमार दं। ओंखाम उखैथारबायलै आयै। दैया गगारजोब्बाय। टेपखौ बेबायदि खुलिनानै दोनोनालै। उखैथारबायलै आंखौ। र' दसे मोनसिगोन। दे थाब खालामदो आब' अफिसाव लेट जागोन। मावग्रा गैया जाग्राल'। गोजां बोथोराव खम्बल सिङाव थानानै मबाइल नायनायानो बेस्टलै।